दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बाक्सा जिल्ला हाग्रा बिफान, गयबारि सायपाटी एनजिअ, तामुलपुर हाग्रा बिफान, कुमारिकाटा हाग्रा बिफान, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, गेरेमसा एनजिअ बगामाटी, गामियाव बिकास मन्चजों जथायै 5 जुन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायनाय हाबाफारि लायो। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय बगामाटी ग्रासलेन्डआव आबहावाखौ गोग्गो खालामनायनि थांखिजों दिनै 500निबो बारा बिफां फुलि गायनाय हाबाफारि लायो। मुलुगनां आबहावा सानजों बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो 44 नं गरेसर विधानसभा बियाबनि एमएलए भिक्टर कुमार दास बिथाङा बाहागो लानानै बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बिथांजों लोगोसे बाहागो लायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लक्ष्मीकान्त दास आरो तामुलपुर जिल्ला खुंथायनि एडिसि अनुपम देखा बिथाङाबो। लोगोसेनो हाबाफारियाव तामुलपुर हाग्रा बिफाननि रेन्जार बाबुल ब्रह्म, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासुराम रामसियारि, गाहाय नेहाथारि जिबन बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लायो। পৰিৱেশ দিৱসৰ শুভেচ্ছা জনালোঁ। আজি বিশেষকৈ বিশ্ব পৰিৱেশ দিৱস গোটেই ৱৰ্ল্ডতে মানা হয় আজিৰ তাৰিখত। সেই তাৰ লগত সংগতি ৰাখি আমাৰ বাক্সা ডিভিজন লগতে আমাৰ লোকেল এনজিঅ' আৰু যিসকল সচেতন ৰাইজ SSB আমাৰ প্ৰশাসনৰ পৰা সকলোকে লগ লাগি আমি ইয়াতে বৃক্ষৰোপণ কাৰ্যসূচীটো কৰিছোঁ আৰু বিশেষকৈ ভাল লাগিছে কাৰণ এটা ভাল পদক্ষেপ বিশ্ব পৰিৱেশৰ লগত সংগতি ৰাখিয়ে, কাৰণ সকলোৱে জানে আজিকালি পৰিৱেশৰ ওপৰত মানুহৰ ধ্যান কিমান বাঢ়িছে আৰু নিশ্চয় আৰু এই বিশেষকৈ আমাৰ চিফ গেষ্ট আমাৰ MLA ছাৰ আছিলে, ভিক্টৰ ছাৰ, আৰু EM এজন আছিলে, তাৰোপৰি আমাৰ কমাণ্ডেণ্ট ছাৰহঁতে আছিলে আৰু ADC এজন আছিলে আৰু গাঁৱৰ আমাৰ NGOৰ যিখিনি স্থানীয় সকলোৱে আছিলে আৰু সকলোৰে এটাই উদ্দেশ্য যাতে আমাৰ ফৰেষ্টটো ভালকৈ থাকে, সংৰক্ষিত হৈ থাকে আৰু লগতে বৃদ্ধি পায়। মেইন উদ্দেশ্য হৈছে বৃদ্ধি পোৱাটোৱে আচল যিহেতু গ্ল'বেল ৱাৰ্মিঙৰ কথাটো আহি আছে বিশ্বত। বেলেগৰ কথা নকওঁ, কিন্তু অসমত খুব এটা প্ৰভাৱ নপৰে কাৰণ আমাৰ সেউজীকৰণটো অসমত সঠিক বেলেঞ্চতে আছে ক'ব গ'লে বেলেগৰ তুলনাত, বেলেগ ঠাইতকৈ। গছ গছনি হয়, ডাঙৰ গছ গছনি কমিছে, কিন্তু আমাৰ ৰাইজৰ সচেতনতা বহুত বাঢ়িছে, যাৰ ফলত আমাৰ গছ গছনি বহুত বাঢ়িছে। আৰু ইয়াৰ এটা জ্বলন্ত প্ৰমাণ আপোনালোকক কওঁ, আমাৰ যেনেকৈ গাঁওবিলাকত আগতে 20 বছৰ আগতে 10 ঘৰ আছিল, এতিয়া 20 ঘৰ হৈছে। 20 ঘৰ গাঁৱৰ হোৱাৰ লগে লগে প্ৰত্যেক ঘৰে কিবা নহয় কিবা আমাৰ সমাজতেই আছে, তামোল গছ ৰোৱা, কঁঠাল ৰোৱা এইবোৰ কৰিছে। তাৰোপৰি এইবিলাক পৰিৱেশৰ সচেতন হৈছে। গতিকে সকলোকে ধন্যবাদ জনাওঁ আৰু এনেকৈ যাতে আমাৰ পৰিৱেশ সুস্থ হৈ থাকে। আৰু বিশেষকৈ আমাৰ বগামাটি অঞ্চল কিছু ক্ষেত্ৰত পিছ পৰি আছে, নোহোৱা নহয়, সেইবোৰ চাব লাগিব আমি বিভাগীয়ভাৱেও। আৰু বিশেষকৈ যিটো হাতী মানুহৰ সংঘাত, এইটোৰ ওপৰত ডাঙৰ এটা পৰ্যালোচনা হ'ব লাগে। আৰু বিশেষকৈ হাতীৰ ব্লকেজটো মেইনলি আমাৰ ইয়াতে সৃষ্টি হোৱাৰ মেইন কাৰণটো হৈছে আমাৰ বনাঞ্চল শেষ হোৱা। ভালেখিনি আমাৰ এনক্ৰচমেণ্ট হৈ গ'ল আৰু প্লাছ মানৱ সমাজেই কৰিছে এইবোৰ ক'ব গ'লে। এই বস্তুটো যদি আমি সঠিকভাৱে চালি জাৰি চাওঁ, কিছুমান বস্তু কিছুমান এৰিয়াত আমি পুনৰুদ্ধাৰৰ কাম কৰিব লাগিব, কাৰণ পুনৰুদ্ধাৰ নকৰিলে আমাৰ এই হাতী মানুহৰ সংঘাতটো চলি থাকিব। আৰু বিশেষকৈ খাদ্যৰ সন্ধানতে হাতী ওলায়। মানুহৰ কথাটো বেলেগ, মানুহে নিজৰ টেলেণ্টৰ বেচিছত ইফাল সিফাল ঘূৰি ফুৰে, কিন্তু জন্তুটো সেইটো নহয়, জন্তুক খাদ্য লাগিব। গতিকে সেইটো মানৱ সমাজে বুজি পাব লাগিব, আশা ৰাখোঁ সকলোৱে বুজি পাব। দীঘলীয়া নগৰ এইখিনিকৈ সামৰিলোঁ। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान आरो बे आबहावा साननि मुलुगनां आबहावा साननि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजानिसिम जोङो बे समाव मुलुगनां आबहावा साननि मोजां हामलायनायखौ बयनिसिमबो बावबाय। आरो जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसेनो बाक्सा डिभिजन फरेस्ट आरो तामुलपुर जिल्लायाव थानाय मोननै रेन्ज कुमारिकाटा आरो तामुलपुर, लोगोसेनो गोबां जोंहा NGOफोर जों जथायै दिनै नैबे ग्रासलेन्डआव जोङो बे जे मुलुगनां आबहावा सान बे फालिनायखौ जोङो लादों। आरो बेवहाय जोङो आलासि महरै जोङो लिंनानै लाबोदों जोंनि गरेस्वर समस्तिनि मानगोनां MLA भिक्टर कुमार दास आरो बिथांजोंनो लोगोसे
जोंहा नाग्रिजुलिनि समस्तिनि MCLA लोगोसे BTCनि सासे EM लक्षी दास बिथाङाबो बाहागो लादों आरो बेयाव गोबां माने जोंनि फरेस्टनि मावथिफोर लोगोसेनो फरेस्ट अफिसारफोर बेवहाय SSBनि गोबां अफिसारफोर आरो DC अफिसनिफ्राय सासे जोंहा SS अफिसार बेवहाय बाहागो लादों आरो गोबां ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लानायजों दिनै मिथिंगानि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों आरो बेयाव जों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंगोन जे जों बयबो मिथिगौ जे बेयो बै मोनसेनि सायाव सोनारनानै दिनै बुहुमा थांनानै दङ दा दिनै मिथिंगाया थांनानै थायोबासो बा बिफां लाइफाङा थांनानै थायोबासो जिब जुनार दाउसिन दाउलायाबो थांनानै थागोन दा ओंखायनो जिब जुनाराबो थांनानै थानांगोन लोगोसेनो बिफां लाइफांखौबो जों फोथांना लाखिनांगोन मानोना जोंनि जि हगारनाय जि कार्बन डाइ अक्साइड बेखौ जोङो बिफां लाइफाङा लायो आरो बिथांमोना जोंनो अक्सिजेन हगारनानै होयो आरो बिदिनो जोंनि इक'सिस्टेमाव दिनै मुलुगा दिनै सोलिगासिनो दङ दा ओंखायनो जोङो आइ आफा रायजो राजाखौ एबसुनिफ्राय जों खावलायगोन जे जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बिफां गायनांगोन आरो बिफांखौ गायब्लाल' जानाय नङा जों बेखौ फोथांना लाखिनायनि जि मोनसे राहा बेखौबो जोङो खालामनांगोन आरो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायगोन मिथिंगा अनफावरि जोङो जानांगोन आरो मिथिंगा अनफावरि जायोबासो मिथिंगाया सोमखोर महर लागोन थांनानै थागोन आरो बेजोंनो जोंनि जि थांना थानाय बेबो जोंहा गोजोर जागोन दा ओंखायनो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ बोसोरफ्रोमबो जोङो बिफां गायनांगोन आरो बे बिफां गायनायखौ जों फोथांना लाखिनायनि राहाखौ जोङो खालामनांगोन आरो अराय सम जोङो मिथिंगा अनफावरि जानो थाखाय जों साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ खावलायो।